खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्लानि सिसुबारियाव दैबानाजों न'-बां सिलिंखार जाजानाय गं 102 नखरफोरा फोथाराव रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। चिरां जिल्ला खैला-मैला भिसिटिसिनि सिङाव थानाय सिसुबारि गामिनि गं 102 नखरनि सा 498 सो सुबुंफोरा भुटाननिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया देरनानै गिथावना दैबाना जानायजों न'-बां हा-हु बारि बागान गासैबो सिलिंखार जाजोबनायनि जाहोनाव खाथिनि फोथाराव रिलिफ केम्प थानो गोनां जादों। बिथांमोनखौ खौरां लानो थांदों सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा लोगोसे बिथांमोननो गोनां जानाय माखासे जानाय आदार मुवा बेसादफोरखौबो हैदों। लोगोसे दैबानाजों न'-बां हा-हु बारि बागान बुखारजानाय दुखुथिया बिथांमोनखौ सेटेल खालामनानै होनो हाजासिम बिबान लागोन होननानैबो फोरमायथिदों एमएलए जयन्त बसुमतारीया। दुखुथिया सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदोंमोन नाथाय बेबायदि जाफेराखैमोन। जाय दैया सिलिंखार खालामदों बे दैयाबो फिसा गाथोनसोमोन नाथाय बेनो हरखाबै गिख्रंथाव महर लाबोनानै गासैबो न'-बां बारि बागान हा-हुखौ सिलिंखार खालामलांजोब्बाय आरो दासिमबो सिलिंखार खालामगासिनो दङ होननानै दुखु फोरमायथिदों। लोगोसे सोरखारा जानाय थानायनि थाखाय हा होयोब्ला मोजां जागोन होननानैबो फोरमायथिदों। हादराव सामब्राम आरो गोरान फिथाइ एबा ड्राई फ्रुट्स जेरै किसमिस काजु बायदि बायदिनि आंखाल जानो हागौ। आफगानिस्तान हादरखौ हाथियारनि गोहोजों सेनानै लानाय तालिबान उदखारिफोरा भारतजों सुथुर दिन्थिजेननो आखायाव लाबाय। भारत आरो आफगानिस्ताननि गेजेराव एक्सपर्ट एबा मुवा बेसाद दैथायहरनाय आरो इम्पर्ट एबा मुवा बेसाद लाबोनाय खालामग्रा लामाखौ बन्द खालामनानै होबाय। भारत आरो आफगानिस्ताननि गेजेराव एक्सपर्ट आरो इम्पर्टआ पाकिस्तान हादरनि लामानि गेजेरजों जायोमोन। दा बे लामाखौ बन्द खालामनानै होबाय तालिबान उदखारिफोरा। बे खौरांखौ मिथिहोदों फेडारेशन अफ इन्डियान एक्सपर्ट अर्गानाइजेशन डाइरेक्टर जेनेरेल अजय साहाय बिथाङा। रिपर्टनि बायदिब्ला भारतनिफ्राय 835 मिलियन डलार्स एबा 6210 कौटि रांनिबो बांसिन मुवा बेसादफोरखौ आफगानिस्तानाव दैथायहरनाय जायोमोन आरो 510 मिलियन डलार्स एबा 3793 कौटिनिबो बांसिन रांनि मुवा बेसादफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय भारत फारसे लाबोनाय जायोमोन। भारतआ बांसिनै कफि, सापात, मुलि, सिनि बायदि बायदिखौ दैथायहरोमोन आरो आफगानिस्ताननिफ्राय ड्राई फ्रुट्स आरो सामब्रामखौ बांसिनै लाबोयोमन। मख'नो गोनांदि 85% ड्राई फ्रुट्सआनो आफगानिस्ताननिफ्राय जोंनि हादराव फैयोमोन। बेफोर दा बन्द जाजोब्बाय। बेनि अनगायैबो भारतआ गोबां खहा जानायनि लामायाव दङ। रिपर्टनि बायदिब्ला भारतआ आफगानिस्तानाव 3 बिलियन US डलार एबा 22,318 कौटि रां इनभेस्ट खालामनाय दंमोन आरो मोन 400निबो बांसिन प्रजेक्ट दंमोन। मोनसे दुखुनि खौरां थांनाय 2015 मायथाइनि डान्स इन्डिया डान्स DID सिजन 5 आव देरहासार जानो हानाय प्रनिता सर्गियारिनि असे बिमा मनिका सर्गियारि बिथाङा रुंसारि जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा मानिबा जाहोनाव दिल्लीनि गावसोर थानाय न'नि खथानि सिङावनो गोदोनायाव दौलेंफानानै गावखौ फोथैनानै लादों। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ अबथिरायै आरो हरखाबै बेबायदि खालामनानै लाखो बेनि दासिमबो रोखा खौरां मोननाय जायाखै। सोनाब बंगनि खेला हबे स्लगाना लासैनो आसामावबो गोमखांफैसिगोन नामा? अल इन्डिया महिला कंग्रेसनि आफादगिरि आरो सिलचरनि बारग' MP सुस्मिता देब बिथाङा कंग्रेस दोलोखौ एंगारनानै थांनाय 6 आगस्टआव सोनाब बंगनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी दैदेननाय TMC दोलोआव हाबहैनायनि उनाव मैया बिथाङा गावनि बियाब सिलचराव आगान होफैदोंमोन जेराव सिलचर एयारपर्टआव खेला हबे स्लगानजों गोमसार होनानै सुस्मिता देब बिथांखौ दुंब्रुदै बरायदों। सुस्मिता देब बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि बयहाबो गावनि गोसो बायदि राजखान्थि हान्जा सोलायनाय आरो राजखान्थि गेलेनायनि मोन्थाय दङ आरो गोलाव समनि राजखान्थि गेलेलांनो थाखायसो TMC दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बावैसो सिगां रिपर्टआव ओंखारनाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि पपुलारिटिया सानफा एफा खमायलांगासिनो दङ। गुबुन फारसेथिं ममता बेनार्जी बिथाङा मिरुजों लोगोसे आसामाव TMCखौ गोख्रों खालामनायनि थांखि लादों। लोगोसे ममता बेनार्जीआ आसामनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोबां थुलुंगा होदों जायनि थाखाय TMC फारसे बिथांनि गोसोआ थांदों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बराक भेलियाव TMCखौ गोख्रों खालामनायनि उनाव त्रिपुरायावबो TMC दोलोखौ गोसारहोहैगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा।
क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिभिल एरिया आरो सान्थाल कल'निनि सिङाव थानाय गासै सा 109 गावबुराफोरनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा एन्ड्रइड मबाइल फन राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। गावबुराफोरनो एन्ड्रइड मबाइल फन राननानै होनायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गावबुराफोरा गोलाव समनिफ्रायनो गामि बेंबोगासिनो दङ, नाथाय दानि बे मुगायावबो गोबां गावबुराफोरनावनो मोजां जानबुं गैया, जायनि थाखाय माब्लाबा गोनां जायोब्लाबो जगाजग खालामनो हाया। बेनि थाखायनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सा 109 गावबुराफोरनो गंफायै एन्ड्रइड मबाइल फन राननानै होनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बिटिसिनि ना फिसिग्रा बिफानाबो ना रोगाग्रा भेन राननानै होदों। क'क्राझार सहरनि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव मैया बिटिसिनि गंब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि मुलाम्फायारिफोरनो ना रोगाग्रा भेन राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलद सरगियारि आरो बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि डाइरेक्टर अरुण बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लायो। गोथौ गामि ओनसोलफोरनिफ्राय हाथाइ बाजाराव ना रोगानानै फालांगियारि बिथिङाव हेफाजाब खालामनो थाखायनो ना रोगाग्रा भेनखौ राननानै होनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्म बिथाङा। 2019 मायथाइनि प्राइमारि आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा जोबनाय गैयै उखैहाब सोमावसारदों। बिथांमोनहा मैया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव थानाय गथ'सा पार्कआव आखायाव प्ले कार्ड लानानै उखैहाब सोमावसारदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय 2019 मायथाइनि उनाव बिटिआरनि बायजोआव आसाम सोरखारा खेबथामनिख्रुइबो बांसिन प्राइमारि आसाम टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाइखौ होबाय, नाथाय बिटिआरआव दासिमबो खेबसेबो होआखै। बे बेलायाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा उथ्रिसार जानो हाखानाय बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि थिसनलाइ गथायालासे बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेल टेट आनजाद खुंनो थांखि लानाया जुक्ति गैया होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरआव थानाय प्राइमारि आसाम टेट उथ्रिसारनायफोरनि जेंनाखौ लानानै बिटिसिनि अफिसार आरो बिबानगिरिफोरजों गोबां खेब सावरायलायनाय जादों आरो गोबां खेब गोसोखां बिलाइबो गथायदों आरो बिटिसि सोरखारनिफ्राय खोथाबो होदोंमोन, नाथाय खोथा होनाय बायदि दिनैसिम मोनफुंनो हायाखै होननानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो सोलोंथाइ बिथिङाव बांसिनै सोलायनाय लाबोगोन होननानै खोथा होदोंमोन। थिग बेबायदिनो सोलायनायनि मुङाव बिथांमोनहाबो प्रमद बर' बिथांखौ गोबां भट होनानै देरहासार होदोंमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङाबो जेरैबायदि आसा होदोंमोन बेबायदि खामानिखौ मावाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावदों दि थांनाय 2019 मायथाइयाव फ्राय 2000 बिजाथिफोरा प्राइमारि आसाम टेट उथ्रिसारदोंमोन। बेनि मादाव बिटिआरनि बायजोआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा फोरोंगिरिनि थिसनलाइखौ मोननो हादों, नाथाय बिटिआरनि बिजाथिफोरा फोरोंगिरिनि थिसनलाइखौ मोननो हायाखै। लोगोसे थांनाय 28 जुलाइआवबो प्रमद बर' बिथाङा 427 पस्टनि फोसाव बिलाइ फोसावदोंमोन, नाथाय बेयावबो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनो 50 मार्क एक्सपिरियेन्स नाम्बार होनानै रेगुलार खालामनायनिसो थांखि लादों। बेयावबो बिथांमोनहा नासयजानो गोनां जादों होननानै दुखु फोरमायथिदों। जाभानि गोख्रों सिग्रोमनायाव 30 मिनिटनि गेजेरावनो जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दुथांखौ हमनो हाबाय। जाभाया नोंथांमोन साननाय बायदि नङा। जाभाया पुलिसजों मोजाङै ट्रेन होजाखानाय आखा-फाखा मासे सैमासो। थांनाय 6 आगस्टआव उदांस्रि साननि अखानायैनो गुजरातनि बाड'दारानि कारजान तालुकानि डेटान गामियाव सासे 30 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। बाड'दारानि एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला डेटान गामिनि 30 बोसोर बैसोनि आइजोआ गांसो हाबाय थानाय समावनो 6 दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। आइजोनि न'खरनिया आइजोआ न'निफ्राय गोमानानै थानायनि उनाव कारजान पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। एफआइआर होनाय बायदियैनो बिथांमोनहा गोख्रोङै संदाननाय हाबाफारिखौ मावदोंमोन आरो जाथाय जानाय जायगायाव जावा मुंनि सैमाखौ लांनानै थांदोंमोन, जेराव आइजोनि फास्रा आरो दै बथल दंमोन। बेखौ मोनामसुनायनि उनावनो जावाया दुथांनि फारसे आगान सुरलांदोंमोन। आहमेदाबाद मुम्बाइ रेलवे ट्रेकखौ बारनानै खमैबो 2 किल'मिटार जानथायसिम थांनानै जावाया जाथायनि गुबै दायनिगिरि लाल बाहादुर गिर्जारामखौ रेल साइथिं सेराव लुनानै थानाय गंसे टेन्टआव संहैदों। दुथां लाल बाहादुर गिर्जारामनाव सोंनाय फिननाय लानायनि उनावनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासैबो 6 दुथांफोरखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि 45 साननि गेजेराव जावाया दायनिगिरिफोरखौ नागिरनानै दिहुननाया बेयो 3थि खेब होननानै फोरमायथिदों।
इउनियन मिनिस्ट्रि अफ इडुकेशना 5 सेप्तेम्बराव हादरारि साबसिन फोरोंगिरि बान्था होनो थाखाय हादरनि गासै सा 44 फोरोंगिरिफोरखौ सायख'दों। सा 44 फोरोंगिरिनि मादाव आसामनि सानै फोरोंगिरिफोराबो हादरारि साबसिन फोरोंगिरि बान्थानि थाखाय सायख'जादों। मुंफोरा फारियै जरहाटनि बामोनफुख्रि हाइ स्कुलनि फोरोंगिरि कंकन दत्ता, गुबुन सासेया बाक्सानि केबि देवलखुसि हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि बिनन्द सरगियारि। बिथाङा गासै बर'फोरनि गेजेरावनो गोग्गानायखौ लाबोनो हादों। भारतनि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा फैगौ 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय सायख'जानाय सा 44 फोरोंगिरिफोरनो हादरारि फोरोंगिरिनि बान्थाखौ गथायगोन। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइनि हादरारि फोरोंगिरि बान्थानि थाखाय सायख'जानाय बिनन्द सरगियारि बिथांखौ गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों हामलायथि बावहरदों। बिथांमोनहा प्रेस रिलिजनि गेजेरजों लिरदों दि राफोद सान्थौ आरो रोंगौथिजों बावसोमनानै दिदोम सानस्रिजों सोलोंथाइनि नंगुबै गोथों लामाखौ फरायसाफोरनो होनानै सुबुं सम्पद सोरजिनायनि सासे फुंखा महरै भारत सरकारनिफ्राय हादरारि फोरोंगिरि बान्था मोननायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननायजों गोग्गाखांनाय मोन्दों आरो गासै बर' हारिनि जानानै मुस्रि बिनन्द सरगियारिखौ बरायहरबाय। मन्त्रि पीयूष हाजरिकाया हरखाब गुवाहाटीनि चानमारि वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनि मावख'आव हरखाब नुजाथिहैदोंमोन, जेराव सा 14 मावख'गिरिफ्रा सानजौफु 1 रिंगाब्लाबो अफिसाव फैयाखैमोन। 1 रिंगायावबो अफिसाव फैयि मावख'गिरिफोरनाव फननि गेजेरजों मा जाहोननि थाखाय अफिसाव समाव नुजाफैनो हायाखै बेनि सायाव गोख्रोङै सोंनाय फिननाय लादों आरो सा 14 मावख'गिरिनि सानसेनि दान बान्थाखौ दाननो बिथोन होदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बेबायदि हरखाब नुजाथिनाया बियो गिबि खेब नङा। बेबायदिनो उननि समावबो खौरां हरालासे हरखाबै नुजाथिबावगोन। लोगोसे बे मावख'आव सा 350 मावख'गिरिफोर दङ। बेनिनो 70% मावख' आरो 30% फिल्डआव ओंखारनानै खामानि मावनो थाखाय बिथोन होदों। लोगोसे दैबानानि जेंनाया जोबोब्लानो गुबुन गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामनायनिबो खोथा बुंदों मन्त्रि पीयूष हाजरिकाया। महरमनि समावनो पाकिस्तानाव ग्रेनेड खुबैनाय जाथाय। पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्सनि बाहावाल नोगोराव मुस्लिमनि शिया समाजा हानजा सुरनानै महरम फोरबोखौ फालिगासिनो दंमोन। बेयावनो सासे सुबुङा गोबां ग्रेनेड खुबैदों, जायजों सानै सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 25 जोखोम जादों। जोखोम जानाय सा 25 नि मादाव सा 5 गाज्रियैनो जोखोम जादों होननानै पाकिस्तान पुलिसा मिथिहोदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सानै जिउ गोमानायनि मादाव सासेया 7 बोसोर बैसोनि हिन्जावसा माहिन आरो सासेया 20 बोसोर बैसोनि सालमान। रिपर्टनि बायदिब्ला ग्रेनेड खुबैग्रा दुथांखौबो दा पुलिसफोरा हमबाय आरो मानि थाखाय बेबायदि ग्रेनेड खुबैदोंमोन आरो सोरबा उदखारि हान्जानि आखाइ दं नामा बेखौ लानानै सोंनाय फिननाय लानाय खामानिखौ पुलिसा मावगासिनो दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।